खुलुमबाय स्टुडियो आं रमेन बर' लानानै फैदों मोनसे जुनिया खौरां। नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 44थि बोसोरारि जथुमानि गेवलां मेला सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। फोरमायगासिनो मोनसे जुनिया खौरां। थांनाय 6 अक्ट'बर खालाराव नलबारि जिल्लानि सिङाव थानाय सितलपुर सानसोरां संघ गेलेग्रा फोथाराव खुंजानाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै हांख्रायजानाय 62 नं बरमा बियाबनि आसाम आयेन आफादनि सोद्रोमा मुस्रि भुपेन बर'आ दसे सम नुजाथिनानै हाबाफारिखौ मेहेर गोनां खालामो। बिथां बर'आ गेवलां मेलाव बाहागो लानो हायैलाय लेंहरजानाय माननि आलासि बरमागुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि मुस्रि देवबा रामसियारि बिथांखौ गाहाय आलासिनि मासियाव फज'नाय जायो। सुरेन लावजारि बिथांजों बेखेवजानाय गेवलां मेलखौ सामलायो नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि परमानन्द बर' बिथाङा। बेखेव बिबुंथियाव बिथां लावजारिया बेबायदिहाय बुङो। गेवलां मेलाव गाहाय आलासिनि बिबान आजावनाय मुस्रि देवबा रामसियारि बिथाङा गावनि बिबुंथियाव बेबायदिहाय बुंथियो। नोंथांमोननिसिम आंनि बिथिंनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो जोबथारनायाव जायफोरा नैबे सितलपुर गामिखौ जौगाखांहोनायाव बे सितलपुर ओनसोलनि खासिबारिनिफ्राय जागायनानै थेख्लाकुसि खासिबारि सितलपुर बिदिनो गोबां सुबा दंबावो बे एफा गुवार ओनसोलखौ बायदि बिथिङाव जौगाहोनायनि बेलायाव जा बिबान लाबोबाय लामा दिन्थिबाय बिथांमोननिसिमबो आंनि बिथिंनिफ्राय हाजासे सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। गिबियाव साबायखर जासिबाय। आंखौ दिनैनि बे मेलाव गाहाय आलासिनि मासि होनायनि थाखाय एक्सुवेलि गाहाय आलासिया जोंहा बयनिबो सिबिनां भुपेन बर' बिथाङा जानो गोनांमोन बा दङमोन। नाथाय हरखाबै आङो गाहाय आलासिनि मासिखौ होनायाव एक्सुवेलि आंनि गावनि एसे आख' फाख' जादों। एक्सुवेलि आं नायनोसो फैदोंमोन आरो नलबारि होनबा आं एक्सुवेलि आलासि जाथावा, खारन जायफोरा दा बिबानाव दङ बा जायफोरा दा मावगासिनो दङ बिथांमोनजों थाफानानैनो आं एक्सुवेलि मोनसे समाव नलबारि जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि गोबां बोसोर बिबान लानानै खामानि मावनायनि खाबु मोनदोंमोन। आरो बे बेलायाव जोंहा बुंनांगोन बिथां थानेश्वर बर' आदाया दङ, भुपेन रामसियारि सारा दङ, जोंहा बिद्यासागर रामसियारि सारा दङ आरो बिनि अनगायैबो गोबां बिबानगिरिफोरानो जोंनि बयबो नुलायनाय सिनायलायनाय मिथिलायनाय लोगो मोनलायखानाय। बेनिखायनो आं एक्सुवेलि आलासि जानो समाया होमब्लाबो एंगारहायै जाहोनाव आंनो जा बिबानखौ होबाय बे बिबानखौ बानस'नाया गोरलै नङा। एमएलए बिथाङाबा मा बुंगौमोन, मा फोसावलांगौमोन, मा रायजोनो खाबु होलांगौमोन, बे ओनसोलनि मा जौगानायनि खामानिफोर खोथा होलांगौमोन, आंथ' बेखौ बुंनो हालिया। आं सासे थुनलाइ आफादनि बिबानगिरि हिसाबै खायसे गंसे फरायसालि गाहाय फोरोंगिरि हिसाबै आङो खालि फंनैसो बेफोरनि बिबुंथिनि गेजेरजों आंनो होनाय गाहाय आलासिनि मासि बे मासिखौ आं बानस'नो थाखाय आवगायनांगोन। सितलपुर नङा, एक्चुवेलि गोदान नङा, बिराद गोजाम। आङो बेफोरबायदि उन्दै समावनो माने थसा हिस्ट्रि थसा गोदोनायाव साखानानै सितलपुरनि जे जात्रापार्टि दङमोन बेखौ नायनो मोननाय गोसोआव दङ। जात्रापार्टि मोनसे दङमोन सितलपुराव गोदो दाथ' गैला, दहाय खोनासंबाय जे सितलपुरनि जात्रापार्टिया दंना गैलिया। माला गोदान सोरजि जाबावबाय आरो गोजामफोरखौ आरोबाव जौगासार होनानै गिदिर खालामनानैसो लामा लाबाय, राहा लाबाय। नाथाय जोंनिया थाखानायानो गोमालांबाय थाबाय। आं जेखाइखौनो गामिनि जेखाइखौनोबो नायजाब आफाद दङ, बिराद गोजाम नायजाब आफाद। दानिया गुबुन मोनसे रादाब होनो आखायाव लाबोदों। दिनै 2 अक्ट'बर थामहिनबा हारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान। हादोराव जेरावबो फालिनाय बादि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरा जथायै बे जोनोम सान फालिथायखौ खुंनाय जायो। नैबे नुथायानो जाबाय बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव 2 अक्ट'बर थामहिनबा हारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ फालिनाय नुथाय। बेनि उननि रादाबो दङ। बाक्सानि कुसुराबारियाव लाइमोनफोरखौ थुलुंगा होनाय थांखियै जर'खा हाबाफारि CRPFनि फिथा हानानै भलिबल खेलाखौ बेखेवनानै होयो CRPFनि IGP सनाल V मिश्राया।
बे बुब्लियाव खुंफुं आफादा बेबायदिहाय बुंथियो। बहुत बहुत धन्यवाद सर। ये वॉलीबॉल की प्रतियोगिता मैं सबको कमांडेंट और जो कंपनी कमांडर राकेश है आप लोग को और आपकी पूरी टीम को बहुत बहुत बधाई कि आप लोगों ने पब्लिक के साथ मिलकर ये टूर्नामेंट ऑर्गेनाइज किया है। और मुझे खुशी है कि इतने सारे लोग पब्लिक में से यहाँ आकर वॉलीबॉल खेलने वाले हैं। ये प्रतियोगिता में CRPF ने जो आयोजित करी है उसमें प्रतिभागी होने वाले हैं और मुझे उम्मीद है कि इसमें से आप में से बहुत लोग हैं CRPF कोशिश करें कि आप भी हमारे दल के सदस्य बन सकें। गिबि गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय जाबाय। आंनि मुङा थरायना कृतिका बर'। मिस्टार एन्ड मिस किड्स बरमा बाक्सानि सिजन 2 नि विनारमोन आरो नैबे सिजन 3 फैगासिनो दं। नोंथांमोना जाय जाय इन्टारेस्टेड दं बेयाव बाहागो लानो हायो। नोंथांमोनखौ बे सिजन 3 आव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा सुरजित देउरि। आं सिजन 1 मिस्टार एन्ड मिस बरमा बाक्सानि विनारमोन। एबार सिजन 3 आव मुनदेउरिजों अर्गेनाइजार हिसाबै दंफायो। एबार सिजन 3 नि अडिशना नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दङ। एबारनि सिजन 3 नि अडिशनखौ जोङो थाबैनो दाब दाब जायगायाव खुंनो लादों। जायगाफोरा जाबाय टिहु, पाठशाला, गरेसर, तामुलपुर, बरमा, ओमफ्राय मुसलपुर आरो क'क्राझाराव। एबारनि अडिशनखौ जोङो मोननै रोखोमै लानाय जागोन, अनलाइन आरो अफलाइनाव। इन्टारेस्टेड पार्टिसिपेन्ट्सफोरखौ आं अडिशनाव पार्ट लाफैनो थाखाय खावलायनाय थाबाय। गोजोन। নমস্কাৰ, মই মুন দেউৰী, মিষ্টাৰ মিছ এণ্ড কিডছ বৰমা বাক্সা ফেশ্বনছৰ অৰ্গেনাইজাৰ হয়। মিষ্টাৰ মিছ এণ্ড কিডছ বৰমা বাক্সা ছিজন 1 ছিজন 2 বহুত ভালে ছাকচেছফুল হৈ গৈছে।
মিষ্টাৰ এণ্ড মিছ বৰমা বাক্সাৰ আপোনালোকৰ মাজত ছিজন 3 আহি আছে যিখিনি পাৰ্টিচিপেট কৰিব বিচাৰে যিখিনি কণ্টেষ্টেণ্টে পাৰ্টিচিপেট কৰিব বিচাৰে আপোনালোকে আমাৰ লগত কণ্টেক্ট কৰিব পাৰে এবাৰ ছিজন 3 আমি অডিশ্যন অসমৰ বিভিন্ন ঠাইত লোৱা হ'ব আৰু যোন ঠাইত অডিশ্যন অফলাইন ল'ব নোৱাৰিম আমি এইখিনিৰ পৰা আমি অনলাইন অডিশ্যন লোৱা হ'ব আপোনালোকৰ মাজত অডিশ্যন আহি আছে অডিশ্যন হ'ব আপোনাৰ টিহু পাঠশালা কোকৰাঝাৰ মছলপুৰ তামুলপুৰ গড়েশ্বৰ আৰু যোন ঠাইত অডিশ্যন আমি ল'ব নোৱাৰিম এই ঠাইবিলাকৰ আমি অনলাইন অডিশ্যন লোৱা হ'ব আপোনালোকে পাৰ্টিচিপেট কৰিব বিচাৰিলে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব আপোনালোকে এইখন শ্ব'ত পাৰ্টিচিপেট কৰিব বিচাৰিলে আমাৰ স্ক্ৰীনত নাম্বাৰ দিয়া আছে পাৰ্টিচিপেট কৰিব বিচাৰিলে ইণ্টাৰেষ্ট থাকিলে আমাৰ লগত যোগাযোগ কৰিব পাৰিব ধন্যবাদ बे जोंनि सिजन 3 नि विनार्सफोरनो कैश प्राइज होनाय जागोन आरो कैश प्राइजजों लोगोसे पर्टफलियो फट'शुट थागोन मेगाजिन शुट थागोन आरो अफिशियल भिडिअ शुट थागोन आरो মিষ্টাৰ মিছ এণ্ড কিডছ বৰমা বাক্সা উইনাৰ্ছৰ বাবে কেছ প্ৰাইজ কেলেণ্ডাৰ শ্বুট মেগাজিন শ্বুট ফটোশ্বুট আৰু অফিচিয়েল ভিডিঅ' শ্বুট থাকিব আশা কৰোঁ আপোনালোকে আমাৰ এইখন শ্ব'ত পাৰ্টিচিপেট কৰিব ধন্যবাদ खुलुमबाय आंनि मुङा थरायना दैजि देउरि आं बे बर'मा मिस्टार एन्ड मिस बर'मा बाक्सा जितु सिजन 3 नि श' जानो गोनां बेयाव जों सानैबो ग्रुमार हिसाबै पार्ट लानो नागिरदों इन्टारेस्टेड केन्डिडेट्सफोरा अडिशनाव पार्टिसिपेट खालामनो थाखाय जों रिक्वेस्ट खालामबाय खुलुमबाय आंनि मुङा ताबिता देउरि एबारनि बे मिस्टार एन्ड मिस बर'मा सिजन 3 आव अफिशियल ग्रुमार हिसाबै दं So, as a groomer, आं नोंथांमोनखौ जायफोरा इन्टारेस्टेड दं बेयाव अडिशन होफैनो थाखाय आं खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों